खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों राजखान्थि दैदेनगिरिफोरनि मोनसे जर'खा खौरां। बे राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि मोनसे जर'खा खौराङानो जाहैबाय हादोरनिनो मोनसे गोजौ थाखोनि खौरां बिजों इन्डिया टुडे एनि नर्थ इस्ट इन्डिया टुडेआ खौरां बिजोङा मोनसे आसाम रायजोनि 10 राजखान्थि दैदेनगिरि गोख्रों दैदेनगिरिफोरखौ बेयाव सायख'नाय जादों आरो बे सायख'नायावनो जोंनि बिटिसिनि चिफ थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङाबो बेयाव जायगा मोनदों एबा सायख'जादों, जेराव 10 राजखान्थि दैदेनगिरिफोरखौ बेयाव टप मोस्ट पावारफुल पलिटिकल लिडार सायख'नाय जादों आसाम रायजोनिफ्राय। बेनि गेजेरावनो जोंनि मानिजाथाव एबा मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा 5थि नाम्बाराव बे समाव सायख'जादों। हाग्रामा महिलारि बिथाङा, जेराव हाग्रामा महिलारि बिथांनि राजखान्थिनि जा दैदेनगिरि, बिथांनि जा राजखान्थि सालायनाय, बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोरजों अनसायनाया गोरलै बाथ्रा नङा एबा गोदान बाथ्रा नङा। थिग बेबायदिनो आसामनिनो टप मोस्ट पावारफुल पलिटिकल लिडारफोरनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सासे। बे समाव गिबियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, नैथियाव रायजोनि बारग' गिबि मन्त्रि सर्बानन्द सोनोवाल, लोगोसे थामथियाव गौरब गगৈ, ब्रैथियाव दिलीप सैकिया आरो बाथियाव हाग्रामा महिलारि आरो दथियाव बाहागो मोनदों पीयूष हाजरिका, स्निथियाव रनुज पेगु, दाइनथियाव अतुल बरा, गुथियाव अजन्ता नेउग आरो जिथियाव जोबथायाव अखिल गगৈ। नंगौ, बे समाव जों गोग्गानाय लानांगोन, जेराव हादरनि मोनसे गोजौ थाखोनि खौरां बिजोङा आसामनिनो टप मोस्ट पावारफुल सासे पलिटिकल लिडार महरै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ 5थि नम्बराव सायख'नायखौ बे समाव गोबां ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांनि सायख'जानायखौ गोग्गानाय फोरमायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों।